हामबाय मीडिया पार्सन जों दिनै प्रेस मिट खालामनानै थाङै दङ जे साल कलग्रमै जे साथं तंमानि यागुलो मेयाव जेबाबे कथर वाती फेका सारा त्रिपुरा राज्य आबनो रुगुई चिनी सारा त्रिपुरा राज्यनि যত জায়গা ক্ষতিগ্রস্ত মাহাইনো চিনি आश्रामबारी कन्स्टिट्युन्सियावबो कथर क्लाइ खाबाके बनि नगो बुखान क्लाइमानि बिसिंथै जतनिनो नखौ बेबाग बाबे खतिंबायखा बाक्सा बासा बरक बरंनि थनान जानान जागा सिखरिखा आर तिनि खानासनि बिसिं वाति फैखांके बरंनि तंगनि जागा सिदानची करि आमहे अवस्था बाबे चिनि मारा आमचाइरागो विभिन्न बाबे खतिंबायखा आर चिनि आश्रामबारी कन्स्टिट्युन्सि बिसिंगो पासेबारी सातन लान्दारो बेसि खतिंखा चिनि बर' बाजारे डिसि विलेज बेहेलाबारी निनि बर' बेहेलाबारी बिद्याबिल आमहाय जागारागो तंमा जागानो आमपेका चिनि लुकुरनि कथर क्लाइमानि बिसिंथि नंबर क्लाइम बिसिं नखौ बायखाबाके नखौ बायखामायजा आमहाय जराव जों चिनि ति प्रामत निंगै जों चिनि अपोजिशन लिडार चिनि बरम गोनां सारनि देवरनाय कौ सामानि बिसिंथै जों चिनि तहसिलदारनो जत बिसिवनो निहिनायखनै जे बरकनि क्षतिग्रस्त दंबायखा आबनो जों फुनुगायखनै चिनि एप्लिकेशन नि प्रोसेस चेंखा जों डिजास्टार मैनेजमेंट चिनि लोगोनो फान्ड जगाजग खालामनानै बागै ओंखाय आं अबनो चिन्ति प्रामथानि सामुं चिन्ति प्रामथा चिनि लुकुरकनि बागै जों चिनि वातै सातों न बारबा केबनि चुगिया जरावो जों अटोमेटिक तो चिनि बुबाग्रान मन बिसिंथै बुबाग्रानि हामजों मन बिसिंथै जों जत चिन्ति प्रासा लुकुरक जों चुगालाय दं सारा त्रिपुरा राज्यो आं आबनो कइनाय चिनि कन्स्टिट्युन्सि चिनि लुकुरकनो जरा ताबुकसाक जरा केबनि नक बुक बाय तंखा ताक साजरा नक ताक बतसिलदार निहिन माने बिसिंथै नरक ताक एप्लिकेशन एप्लाई खाया कोनो जत एप्लिकेशन एप्लाई खायजाबादि आर तेकेसा कक ngagai चिनि खानामाने बिसिंथै चिनि आश्रामबारी कन्स्टिट्युन्सियाव खानावो चिनि कृष्णपुरनि चिनि विधायक चिनि बरम गोनां मिनिस्टार ट्राइबल वेलफेयारनि विकास देव बर्मा ताई जुलाइबारनि विधायक चिनि शुक्लाचरण नुवातिया सह टेबल लिडार स्टक फाइ और भिजिट खेपेनायनि क आर जों बरनो हामबाय जानांगौ चिनि तिप्रामथा जों जेबाबे चिनि लुकुरकनो कोनो पलिटिकली इशू खायावै जों चिनि लुकुरक जे बरकनि इशू खायावै जों चिनि लुकुरक जे बरकनि चिनि मियाव जे कथरनि बिसिंथै नक फुक नकनि बिसिंथै जे नक बायनाय न जों जेबाबे पलिटिकली नाया हेके जों बरकनो जों जेबाबे तिनि एप्लिकेशन बिसिंथै प्रोसेस चेंगै दिमा हायनो बरक बखना भिजिट खायतुन चिनि ओ आमचाइनि जत लुकुरकनि बागैनो बरक पलिटिकली इशू खाया तिखाय बरक जेहेतु सारा त्रिपुरा राज्यनि मिनिस्टार बरक त्रिपुरा गभर्नमेंट तंनाय रक बरक सारा त्रिपुरा राज्यनो बरक नायखनानि बागै बरक तंजाक बरक जाहाथे पलिटिकली इशू खायावै जतनो आबो नि नक बायमानि बियाल जरावो बरक बो स्टेट गभर्नमेंट माना हाते चुबा चंथुन आर बरक जाहाथे दाक्तिनो रिना निंथुन चिनि आबोनो कयमुं तंनाय आर चिनि तिप्रामथानि आश्रामबारी कन्स्टिट्युन्सियाव जेबे जों सामुं खालाय दङ चिनि तिप्रासा लुकुरकनो चिनि एमडीसी चिनि एमएलए चिनि तिप्रामथानि गोबांमा लिडार्स रक जेबे तिनि केबनिबा नखौ खामिया केबनि नगो चुगिया केबो साक खामिया आबरनो जों विभिन्न बे तिनि प्रत्येक दिन जों चुबालाय दं ओंखाय अबनानि कयमुं तंनाय चिनि बरम गोनां मिनिस्टार रकनोबो बरक जाहाथे चिनि ओ कन्स्टिट्युन्सियाव फायाखनै बरक पलिटिकली इशू खायावै चिनि बरम गोनां अपोजिशन लिडार चिनि एमएलए जत लुकुरकनि गानावनो बुचावै सामुं तांमा हायनो बरकबो सामुं तांनानै थुन आसुनो जतन हामबाय।